खुलुमबाय दिनैनि एसएम निउसनि रादाबखौ फरायदों आं राहुल बर'आ। बर'नि राव हारिमु थामोन्था रैखाथिनि थाखाय आसामखौ बोखावनानै बर'लेण्ड रायजो सोरजिनो थाखाय बर'फोरा गोबाव समनिफ्रायनो गोख्रोंनिफ्राय गोख्रों सोमावसारनायखौ जों नुबोगासिनो दं आरो बे लेखायैनो दिनै फिन दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिबि प्रग्रेसिभ आरो पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टनि दैदेननायाव आसामनि दाब दाब जायगायाव दिनै फिन गोख्रोंनिफ्राय गोख्रों बड'लेण्ड रायजो सोरजिनो थाखाय सोमावसारफिननायखौ जों फिन नुनो मोनफिनदों। No Bodoland, no rest. हमें चाहिए बोडोलैंड, हमें चाहिए बोडोलैंड, no rest. No Bodoland, no rest. हमारा लगे बोडोलैंड, हमारा लगे बोडोलैंड. बोडोलैंड अभी नहीं जगबी, बोडोलैंड अभी नहीं जगबी. जोंनो नांगौ बोडोलैंड. Divide Assam. Divide Assam. एबसु एनडिबिपि आरो पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टनि जुथाइ बानजायनायाव दिनै सारा आसाम नाङैनो जिल्ला बेंगिरिनि मावखुलियाव 3 घन्टा धरना जिल्लानि बेंगिरि मावखुलि 1000निबो बांसिन रायजो राजाफोरा आखायाव प्लेकार्ड बेनार आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि लांगोनायाव 3 घन्टा धरना होनाय हाबाफारिया फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 1 रिंगासिम क'क्राझार जिल्लाजों लोगोसे चिरां जिल्लानि काजलगांव, बाक्सा जिल्लानि महकुमा मुसलपुर, उदालगुरि जिल्लानि उदालगुरि आरो सनितपुर जिल्लायाव गोख्रोङै सोलियो। 50 बोसोरनि बारबाय आलादा रायजो बड'लेण्ड गिनाया दिनै मोदी सरकारा माने आसामखौ बुखावनानै बड'लेण्ड होजायो होनो हायो बेखौ जम्मु काश्मीरखौ बुखावनानै लादाखखौ इउनियन टेरिटरि होनायनिफ्राय फोरमान खालामबाय। बेखायनो जे लादाखखौ इउनियन टेरिटरि खालामनो हायोब्ला आसामखौ बुखावनानै बर'फोरनि थाखाय मानो बड'लेण्ड होनो हाया। बेनिखायनो जोङो दिनै 3 घन्टा सोमावसारग्रा आफाद एबसु एनडिबि जयेन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट आरो इउपिपि बे आफादा 3 घन्टानि सोमावसारनाय हाबाफारि लादों। लादाख बायदिनो बड'लेण्डखौबो थाबैनो खालामनानै होनांगौ बे दाबिखौ लानानै दिनैनि बे 3 घन्टानि सोमावसारनायाव आसाम गभर्नमेन्ट आरो भारत गभर्नमेन्टआ माबा मोनसे एफेक्ट जागोन नामा बेनि सायाव? जेबोथ' एफेक्ट जाया। जों माने लादाखखौ होनायखौ लानानै जों नारसिनदों जे जोंनोबो 50 बोसोरनि गोजाम माने बड'लेण्डखौ खालामनानै होनांगौ। आसाम सरकारा जेबो एफेक्ट जाया जे जों भारत सरकारनाव संबिजिराव थाखानायखौसो जों बिदों। इयुनफोराव बिनिसाय जुदि खोनासङाबा जेबो जायाबा बेबायदि हाबाफारिखौथ' जों खालामबोदों। राजा लामा होबथानाय, रेल लामा होबथानाय, दिल्लीयाव धरना होनाय बेबायदि आन्दलननि हाबाफारिया सोलिनांगोन। सोमावसारारि आफादा इन्डिपेन्डेन्ट ब्लकेट खालामगोन होनना बुंदों। बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? बियो जागोन। भारत सरकारा जुदि जोंनि दाबिखौ गुरुत्व होआबा बियो मोनसेनि उनाव मोनसे आन्दलननि हाबाफारिया जालांगोन। रेसपन्स आथिखालाव फैथ'वाखै नामा जेबो गभर्नमेन्टनिफ्राय? बिनि जेबो खबर गैथ'आ। दिनैसो सोमावसारनाया जागासिनो दङ। गाबोन समफोर मा फैयो बेखौ जों खोनासंगोन। लादाखआ इउनियन टेरिटरि जाबाय, बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों बरायदों जे जम्मु काश्मीरखौ बुखावनानै लादाखखौ इउनियन टेरिटरि खालामबाय। जों बरायो। थिग बिदिनो जोंनि बड'लेण्डनि समस्याखौबो सुस्रांनानै होनांगौ। आसामनि बबे बबे डिस्ट्रिक्टआव बिदि हाबाफारिखौ लानाय जादों दिनै? जोंनि सारा आसामावनो माने जेराव जेराव जोंनि सोमावसारग्रा आफादफोरनि गोहोम दङ बे जायगायावनो बे आन्दलननि हाबाफारिया जादों। सबसे पहले हम भारत के प्रधानमंत्री और होम मिनिस्टर को धन्यवाद देना चाहता हूँ। जैसे तरह के वो लोग पार्लियामेंट में, बोर्ड हाउस और लोकसभा और राज्यसभा में जम्मू कश्मीर और लद्दाख के बारे में जो सटीक है उसको समझकर वो लोग जो रेजोल्यूशन बिल पास किया है, इसीलिए हम ऑल बोडो स्टूडेंट्स यूनियन की तरफ से और बोडो मूवमेंट ग्रुप की ओर से हम धन्यवाद देता हूँ। और साथ साथ जो 50 साल हो चुका है बोडो लोगों का जो समस्या है, 2002 के चुनाव में 2014 में उन लोगों ने हमें ये वादा दिया था कि वो लोग अगर सत्ता में आए तो बोडो लोगों का समस्या को समाधान करेंगे। पहले की जो सरकार है उस सरकार के समय में बातचीत तो हुआ था, लेकिन समाधान को करने के लिए कोई हाल निकल नहीं पा रहा है। इसीलिए हम ये बात बोलना चाहूँगा, जैसे तरह के पार्लियामेंट में एक ऐसा कदम उठाया है, आज ऐसे ही हमारा बोडोलैंड के लिए भी वो लोग एक ही नीति अपनाना चाहिए, ये हमारा मांग है। संकोच से सोदिया तक वो लोग हमारी जो ये मांग है 3 घंटा की धरना है। हर डिस्ट्रिक्ट के हेडक्वार्टर में ये धरना हो रहा है। एबसु एनडीबी प्रोग्रेसिव पीपल जॉइंट एक्शन
बहुत सारे यहाँ ऑर्गेनाइजेशन है, बहुत पब्लिक है, स्टूडेंट्स है, हम सब इकट्ठा होकर फिर से हम मांग रहे हैं कि हमारे जो मांग है इस मांग को तुरंत ये समाधान कर देना चाहिए। ये हमारा एक